थारैनो फोजोंसारनि साल नङाथ' बेफोरो। नों बे बाथ्राखौ साननायानो थाङाखैमोन। मिनिसोराङा थिग बाथ्राखौनो बुंदों। फोजोंसारनि सालथ' नङा बे। नङाबा फोजोंसारा ग्रोब बोरै मोनहैगोन दे। ना नङा? नङाबो जानो हानाय दिनै। आजिखालि रावखौबो फोथायनो हायालै। बाजै मायो मिनिसोरां? बाजै आं नोंनि खोथाखौनो सानबाय दङ, नोंनि बेग खावनायनि खोथाखौ। थारैनो बै फोजोंसारानो मार, कुर्ताया साला सैमाया बेनो मार। निसाखौनो बियो नोंनि सिगाङाव ओरैनो मोजां जाना देखायफ्लादों। होनबासो नों बिनि सायाव इन्ट्रेस्ट जागोन ना, होनबासो नों बिखौ गोसथोगोन ना, बिनि थाखायनो। मिथिला आरो आं। नङाबो जानो हानाय दिनै, नंगौबो जानो हानाय। आंनिबाथ' बे फोजोंसार सैमायानो मार। बाजै नोङो मैया मानो थांनांगौ दिनै हारसिंनो? आंखौथ' बुं नोङो, आं थांफागौमोन ना नोंजों। नों मानो हारसिं बिदि सिरि सिरि थांनांगौ दिनै? नोंखौबो आरो बेसे डिस्टार्ब होबाय थानो आङो मिनिसोरां, बेनिखायनो हारसिं थांदोंमोन आङो। डिस्टार्ब? आं मानो डिस्टार्ब मोनो दे बाजै? आंलाय मोजांसो मोनो। माने बिदि सोरजोंबा बेरायनो माबानो मोजांसो मोनग्रा जाबाय आङो। नों बुंनांगौल' ना, आं जेरावबो ना बुङा नोंजों थांफानो। एबारनिफ्राय अबावबा थांनो गोनांबा आंखौ बुंबानो जाबाय। आरो नों जेरावखि थाङा मानो बै फोजोंसारखौ मानो लोगो मोनबाय थायो? नोंखौनो मानो बियो खिथु उन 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 मानो नोंनि खिथु उन उन जाबाय थाफाबाय थायो बियो? मैयानियाथ' बिनो मार। बाजै नों फोजोंसारखौ मालाबाबो फोथायनाङा, बियो ओरैनो गोदै गोदै बुंफ्लानोबो हानाय। नाथाय बे मानसिया ओरैबायदि सैथान। नोंनि बेगखौ बिनो खावनो होमारदोंमोन मैया। आरोथ' बाजै बिजों मालाबाबो थैबाबो रायज्लायनाङा, मिथिगौ ना? मोजां नङा बे मानसिया, बिनिफ्राय गोजानाव थाखा बाजै। जागोन दे मिनिसोरां। बेजोंलाय आं ओरैनोबाबो रायज्लायखाया, फनबो हरखाया। बियो खेबसेल'सो हरखादों आंनो। मिथिखागौ आं बिनि मत्लबफोरखौ बाजै। नोंखौ दाबो हास्थायो बियो, नोंखौ दाबो मोननो लुबैयो, बेनिखायनो आं रां मांरां खालामबाय दङ। दा नै नोंनि बेगखौबो खावना लांबाय। फाग्लासो, बेफोरबायदि मानसिखौ ना मालाबा लोगो मोनबा मोजाङैनो होगोन र' आं बेखौ। नाङालै मिनिसोरां, मानो बेफोरबायदि? बेखौ लोगो मोनबा माथोखौनो होखानाङा, नायनाङाबो नोङो। बिदि नांज्लायबा बुज्लायबा एसे बोरैबा जागोन ना। मानोथ' बाजै आंग्रा मांग्रां खालामबाय दङ बियो? आरो मानो हाबा खालामना लाया बियो बोरै मांग्राङा? नोंखौनो नेबाय थाबा जायो नामा? नोंहा जाबाय संसार गोनांखा। दासो आदा गैला, नाथाय आदा थानायनिफ्रायनो बियो नोंखौ जुजिबाय थाखादोंमोन, नोंखौ मोननो थाखाय। बाजै बेखौ मालाबा फोथायनाङा दे, आंनि खोथा ला बाजै। आङो मोजांनि थाखायसो बुंदों। मिनिसोरां, आं बिनि गोजानावनो थाखागोन। आरो बियो फन हरखाया दे, आं रिसिभबो खालामखाया मालाबा हरबाबो। औ बाजै, मालाबाबो रिसिभ खालामनाङा। बाजै थारैनो बै फोजोंसारा नोंखौ मोननो लुबैयो दाबो। नाथाय आङो बे फोजोंसारनि जानो होआ नोंखौ आङो आंनिसो बानायना लागोन। र' बाजै, साननैसोनि उनाव आं नोंखौ प्रप'ज खालामगोन। रावबो गैया र', बे सानसेयावनो आं आंनि बयफ्रेन्डनो फन हरनि। आइ, नोङो मबाइलखौ लादों नामा? माबानो फन हरनो नागिरदोंमोन, किसमिसनो। दे दसे रायज्लाय होमबालाय। दसे उनाव आंनो है दे, आंबो रायज्लायनो दङ। जागोन दे आफा। आङो दखानाव थांग्रोनि र', दखानाव थांना फैनानै रायज्लायगोन। बे अनजालु बिफायाबो बिराद डिस्टार्ब जाना। आइ, नोङो मबाइलखौ लादों नामा? आङो बिबारि मादैनो फन हरनोमोन। बा, मबाइलखौनो दसेबो दांनोबो मोना। मबाइलाव माथो दंखाय, केमेराबो गैया, माबो गैया, जेबो इउटुबबो नायजाया। बे मबाइलखौ लानालाय नोंलाय मा खालामगोन आइ? आङो नोंसा बिबारि मादैखौ खबर लाया बेसेबा गोबाव जाबाय। आं दिनै हरनो नागिरदोंमोन। दा दसे उनाव रायज्लायनो हागोन दे। आं लोगो सासेनो फन हरनो नागिरदोंमोन, गाबोनो स्कुलाव फैगोन ना फैया होननानै। आंनि बेस्ट फ्रेन्डनो। दसे उनाव हरगोन दे आङो नोंनो। दसे उनाव नङा, आंहा ओंखाम संनो जाबाय। दे रायज्लाय, दानो रायज्लाय। आङो नेबाय दङ दे मबाइलखौ। लाइमोनखौबो। आयै, आं दसे उनाव हैगोन होनदोंना। आं लाजियो नों थाबा रायज्लायनो। मा? आंखौनो लाजिबाय? जाथिहाय ओरैबा माथो लाजिया। थां थेवब्लाबो मानसि थाबाथाय दद' मद' जायो आंना, लोगोफोरजों रायज्लायबाथाय। दानो आङो मायबा बुंबा नोंसोर मायबा बुंखाना होगोन। मोजाङै माबानो हानाय नङा, आं रायज्लायनो हानाय नङा। आं हैगोन होनदोंना। 1 मिनिटल' रायज्लायगोन आङो। देहाय दे। 1 मिनिटसो रायज्लायनानै आङो हैबानो जाबाय। जागोन दे। बयफ्रेन्डजों मोजाङैनो रायज्लायनो मोना सानफ्रामबो। बिमा बिफायानो डिस्टार्ब होबाय थायो आंना। मोनथिबाथ' आरो बाखम बुगोन आंखौ। दानिफ्रायनो नों बयफ्रेन्ड लाग्रा होननानै खम बुगोन। ओरैनोबा बेसेबा रांखिनिखा जोंहाया। फन हरनोसै र'। हेलौ, दुमा। मा दासो फन हरदों? दहायनिफ्राय नेबाय दङमोन आङो, फन हरथों होननानै। माबालै, जोंहा मोजाङै रायज्लायनोनो हाया। मबाइलबो गैयाना, मबाइला आइनिसो।
नै आइया दानि बिफैदोंमोनानो आइ आफा थानायाव आरो रायज्लायनो हायाना मोनथिबाथाय बिगुर बिसि जागोन दानिफ्रायनो बयफ्रेन्ड लाग्रा होननानै जों आरो उन्दैद्रायना आजिखालिनि जुगाव सोलियोलै गोसथोनायालाय थाखायो आजिखालि जोंसै उन्दै उन्दै गथ'फोरनानो थाबावो थिफुदलाफोरनियानो जोंथ' आरो क्लास 7 मोनबावबायसो थेवब्लाबो नोंसा आइ आफाया राया नामा जोंहा आइ आफाया रायो आरो जोंहा आइया मा रांखिनिखा बासा आंखौ जेबो फात्ता मोनालै आंहा एक्सट्रा मबाइल दंखायोना आं दहायनिफ्रायनो सानगासिनो माला फन हरगोन होननानै हरग्रोनोबो मबाइलखौबो नोंनो आइयासो लायोबा औलै दुमा आइ मिस इउ दुमा आंबो नोंखौ जोबोद मिस खालामबाय थायो जोंना स्कुलाबो बेलेग बेलेग जाबायना नङाबा सानफ्रोमबो जोंफोर लोगो हमनो हागौमोन सानफ्रोमबो जोंफोर लोगो मोनगौमोन दा नोंबो गुबुन फरायसालियावसो फरायो आंबो गुबुन फरायसालियावसो फरायो लोगोखौनो मोना औलै मालाबा लोगो हमगोन दे मालाबा आं आंनि लोगोखौ लानानै नोंखौ लोगो हमनो थांगोन दे होमबा दुमा दा दोनथ'नोसै बाय बाय आफायाबो दखानाव थांदों बिबो बिबाय दङमोन सोरनोबा फन हरनो होननानै ओमफ्राय आइयाबो हरोनो मादैनो दे दोनथ' दे होमबा बाय बाय दे बाय जेनथेन एसे रायज्लायनो मोनबाय दे थेवब्लाबो अहायासै रायज्लायनो सानसेया रायज्लायनो लुबैयो आङो मालाबा नाथाय आइयानो थाबाय थायो आफायानो थाबाय थायो आरो मबाइलखौनो आइयानो लाबाय थायो मबाइल गंसे मोननाय मोनबा सानफ्रोमबो रायज्लायनो हागौमोन ओमफ्राय आंबो गुबुनफोरनि बायदि इन्स्टाग्राम फेसबुकफोराव फट' हगारबाय थानो हागौमन रिल्स बानायबाय थानो हागौमोन मालाबा आंना लोगोफोरना बयनाबो दङ बै माबानियाल' गैया बिथरायनियाल' गैया ओमफ्राय आंनिया गैया आल मबाइल गंसे नांगौमोनलै मालाबा गोसोम बन्दी किसमिसनियानो दङ बिनिया थाबालाय माथो जागोनखाय बेखौलाय सोर गोसथोनोसै गोसोम बन्दी दि दाथ' बियो सिख्लायानो देलायलांबाय आंनिख्रुइबो देरसिन एसे थेवब्लाबो दासिमबो सासेबो बयफ्रेन्डबो गैया सोर गोसथोनो सासेखाया गोसोम बन्दी दिनो दिनैबा हले ओरैबायदि गोथावै संगोन दिनै आंसो संगोन बेजित आं दिनै मार गोथावै संखागोन बेदरखौ माबा मस्लायानो गैया माथो मस्ला लायथां आरो सिमला मिर्चखौबो लाबो कालार जानाय बायदि मस्लाखौथ' लाबोगोन र' लाबोनाया ओमफ्राय बिजुलि नोंनि लोगोआ माला थांगोन उर्मिलाया आं एसे डिस्टार्ब मोनदों नोंनि लोगोखौ थांनो होदो मानो बिदि बुंदों नोङो बिजित नोंनि लोगोखौ थांनो होदो उर्मिलाखौ आं मोजां मोनाखै माने आरो नोंजोंबो उन्दुफानो लुबैदों आं बेसेबा गोबाव जाबाय मानो दाबो थांनो रोंला बियो बिजित मानो बिदि बुंदों नों आंनि लोगोखौ हा नों मिन्थिया नामा बेनि थाखायसो जोंफोर मोनलायलायदोंमोन दिनै उर्मिला गैयामोनबा नोंबो आंखौ मोननाय नङामोन आंबो नोंखौ मोननाय नङामोन उर्मिलानि थाखायसो आं नोंसोरखौ मोनदों मिथिबाय आंनि लोगोआ दे सप्तासेयानो थाबाय दे बा 10 दिनानो थाबाय दे बेयो मा जादों मा अरजादों आंहा माइरंआनो गैया ना मैगं थाइगंआनो गैया जाहोनो अननानै बेफोरबायदि बुंनाङा आरो गाज्रि मोनगोन माथो आंलाय बेखौलाय बोरै थांदों होनना बुंनांगौ हागोबा नोंनो बुं आंलाय बोरै बुंनांगौ जाखो दे दा नोंनिसो लोगो नों बुंना थांनो होदो आं मोजां मोनाखै माने एसे डिस्टार्ब मोनदों उसुबिदा मोनदों आङो आरो नोंजोंबो थानो मोनाखै बे साननैसोआ थानो लुबैयोना ज' आंजोंलाय माथो थाखाबायानो थायो नोंलाय बे साननैसोआ नों आंजों थायाबानो मा नों मा थैगोन नामा आं खिन्थु रागा जोंदों दे बिजित नों उर्मिलाखौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ आंनि लोगोखौ नों मानो होखारनांगौ थाथो साननैसो थाबावथो होनबा जोंखौ सानैया बेसेबा लोगोखा मिथिगौ बयनिख्रुइबो साबसिन लोगो आंनिया उर्मिलायानो मिथिबाय बिनि बायदि आं जिउआव रावखौबो मोजां लोगो मोनफेराखै उर्मिला गैयामोनबा आं दिनै नोंखौबो मोननाय नङामोन खोब मोजां दे नोंनि उर्मिला लोगोआ आंनिसो गार्लफ्रेन्ड नोंनि हौवाखौनो सेनानै हाबा जानो नागिरदों आरो नों बेखौनो बाख्नायबाय था जाला थां बेनिफ्राय मस्ला लायथां आरो सिमला मिर्चा लाबो मिथिबाय दिनै आंहा आंनि लोगोनो गोथावै माबा संना नांगौ बेदर रुटिजोंसो जाबावगोन जों मिथिबाय थै रायख' हिनजाव खालि जानाय लोंनायल'थार बेनिखायनो मोदोमाबो लेम लेम जाबोदों आरो बे उर्मिलाखौबो मा बुंबावनो गावखौनो गोसथोयो आङो गावखौनो बांसिन मोजां मोनो बिजुलियाथ' गावगायासो आंजों सिथाब खालामो मानो एसेबो फोथाया बे उर्मिलाया आं गावखौनो जुलि खालामगोनलै दा खालि बे न'निफ्राय थांनांगौ बियो बिराद डिस्टार्ब मोनदों आङो हा माथो सानबाय थाखो बिजित थांदो मस्लाया लाबो थां आंहा थाबैनो संनांगौ थाङै मा बुंबावनो बे सासे मानसिजोंबो आंनि लोगोखौ थानायखाय तारमाने गाज्रिसो मोनखुमाबाय दङ बियो आंनि एसेबां मोजां लोगो बिनि थाखायसो आं नोंखौ मोनदों एसेबां मोजां न'आव आं हाबा जाफैदों आरो आं उर्मिलाखौ थांदो होननानै होखारनो आयु दागिबा उर्मिलाया मास मोनसेयानो थाथों थेवब्लाबो आं बेखौ होखारनो हायाहाय मास मोनसे नङा मास मोननै मास मोनथाम थाबाबो आं जेबो बुङा बेखौ थांदो होनना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा एकदम समखौनो मोनथाराखै भिडिअ बानायनो गोलावै लाबोनो सानो नाथाय लाबोनोनो हाया प्रब्लेमफोरानो जोबा
ओमफ्राय लोगोफोर बिथिंजाय आङो फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायखौबो बानायबाय दङ ना नोंथांमोना गाबोन बेलासि नुनो हानाय दै गाबोन जुदि बायसान्स नुवाबाबो समफोर नुथारगोन आरो ना आं बानायगासिनो बेनिखायनो नै बे बिब'नि अननायखौ दिनै आं गोलावै बानायनो हायासै लोगोफोर माने मोननै बानायनो बिराद टाइम नांगौ आरो ना दे होमबा लोगोफोरना भिडिअखौ नायनानै जुदि एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे थेंक इउ नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन